Hello, good morning. Hello family, गासैखौबो वेलकाम माने गासैखौबो बरायबाय। दा सासे बादामालि नार्जारि होननायाथ' खुसुंखौ एथ' अननाय रोखोमै सावनानै जाबाय बा सावनानै फोथैबाय आरो जानो गोसोबा मोजां रोखोमै बुथारनानै हाथारनानै जा बेबायदि खालामनाङा। बेनोलायनो फेसबुक पेज सालायग्रा मानसिया बिदि जायो नामा? जाम्बा जाम्बानो नोंनो मिथिखाथारगौ बेफोरबायदि बुस्थुखौहाय अनलाइनावहाय बा ससियेल मिडियायावहाय हगारजाया होननानै। दा नोंनि मथेबाथ' जाबाय दे, नों हगारबाय जाबाय, नाथाय बिस्राबो मोनसे बेंगिरि थायो। दा बै बेंगिरिफ्रा मोनबाथ' नों गखाला, नों जाखाबाय दालि ओंख्रिखौहाय। आरो जुदि नोङो बिदि फेसबुक पेज सालायनो रोंदोंब्ला नोंहा मालाय खरा गैया नामा? बेखौ बाहाय होजायो ना होजाया बेखौहाय जाम्बा जाम्बा गैला। नोङो एबार बोरैबा दालि ओंख्रिबो जाहैनो होनो हासिगौ, जिबायदि खौरां फोसावग्रा बिथांमोनहा फोसावखाबाय। नोंथ' दा निउसाव ओंखारबाय, दा खौरां बिजोंनि मानसिफ्रा गासिबो फोसावजोब्बाय नोंखौ। नाथाय मोनसे खोथा, खासेव बा गुसुं बुथारनायखौहाय होनो हाबाय सासे बर' बिथांखौ, बादामालि नार्जारि होननायखौहाय। दा बेथ' साजाथ' बे मोनखासिगोन एसेब्लाबो। नाथाय नैबे चिराङावहाय जे हाग्रामा ब्रिज दालाङावहाय जानाय मोनसे जाथाय, सासे डाम्पार ड्राइभार, दा बै बिथाङाहाय दोखो दोखो बुजानाय, दा बेखौ मानो खौरां फोसावग्रा जाखिनि बिथांमोना मानो दासिमबो फोसावनो हादिया? ना नुसनाखै? ना बिदिखौ फोसावा? गासिबो जे होजोब्बाय, इउटुबाव होलागासिनो दङ। नोंथांमोना ओमफ्राय दासिमबो नुवा नामा? बे खासेव सुबुं बुथारनायखौहाय नुसनबाय बर'खाय बेखौहाय, खिन्थु बै मुस्लिमफोरखौ मानो जेबो होनो हादिया? आरो भिडिअ क्लिपखौ होदो, क्लिपआ फेसबुकआवबो दं, इउटुबावबो दङ, क्लिपखौ लानानै बुंदो मारै रोखोम जाया, मारै जाया, खार'ना आसलथे मा, बेखौहाय नोंसोरो बिजिरनानै होनो हायोना? जुदि नोंसोर खौरां फोसावनो हायोब्ला। ना बेखौबो हाया नोंसोरो? ओमफ्राय मा लाब नोंसोरखौहाय बिदि खौरां दैथायहरनो नोंसिनिहाय? जेन'ब्ला दे, सासे डाम्पार सालायग्रा मानसियाहाय गारि बानायहोनायावहाय सासे बेनि गारि सिङावहाय सोर होनदों सासे जाम्बि हाबना थाफैदों, बेखौहाय इउटुबाव दंखाजोबो गासिबो, सोरबा इउटुबाव होदों, सोरबा फेसबुकाव होदों, गासिबो दंखाजोबो। बेखौ नोंथांमोनाहाय मानो बिजिरनो हादिया? बेखौ नोंथांमोनाहाय थांनानै सोंलु खालामनो हायो। मारै मारै जाया जाथाया, काहानिया मारै मारै जाया, मुस्लिमफ्रा मारै बिदि दोखो दोखो बुनो मोनखो, दा मारै मा जाहोना मा, खार'ना मा, बेखौ नोंथांमोना सोंफैनो हायो। नाथाय बेखौ मानो सोंफैनो हादिया? माबायदि खौरां फोसावग्रा मानसिलै नोंसोरो, हा? खौरां फोसावनाया मा बिदि बासि बासि मा खौरां फोसावनाय जाखो बेलाय? बिदि जाबाय। जुदि नोंसोर खौरां फोसावनो आखायाव लादोंब्ला गासिबो ए टु जेड मा दं मा गैया रावनिबो बाहाग लायालासे नोंसोरो गावबागाव थांखिखौहाय नोंसोरो खालामबाय था। बेखौ सोरनिबा खोथा खोनासंनाय, माबा मोनसे मोननै बासा बासि खालामनाय, मारै बिदि खालामनांगौ जाखो नोंसोरलाय? बिदि खालामनाङाब्रा। दा नोंसोर खौरां फोसावनांगौ, नोंसोरनि खौरां फोसावनांगौ खामानिखौ नोंसोर फोसावबाय था। मारै जादों मारै जायाखै बेखौहाय। दा बबेखौबा फोसावो, बबेखौबा फोसावा, बबेखौबा दोनथ'यो, बबेखौबा दोनथ'वा। दे दोनसै।